मा जाखो बांग्रि मावनाय बायदि सोगोमलायदों माथो गाबज्रिनाया औ बांग्रिमानो मावसिगोन बे न'आव गिलु बालु बांग्रिमानो मावसिगोन देरहा फिसा नोंनि हिन्जावा गोबां खोथा बाहायग्रा जाबाय आं बिदि होननानै सानाखैमोन सोरांस्रि बिहामजोखौ आयु जाय बिहामजोखौ आङो गावनिख्रुइबो बांसिन फोथायनानै दाव दाव अनोमोन बे बिहामजोआ दिनै आंजों नांलायदों मा जादों आयै आयु खोन्थानोसो गिलायलांबाय आङो गिलु बालु बेबायदि होननानै आं सोरांस्रिखौ सानथाराखैमोन आयु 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 दहाय आंजों माबायदि नांलायदों बिनि महरखौ नायनानैनो गिख्रंलायदों आङो महरानो माबा खालिनि बायदि जाखादों मा जादों आंनो खोन्थाबासो आं मिथिसिगोन दा माखौथो रायबाय थाखो मा जादों मा जादों नङा आं मिथिया हाबानि समाव आङो सोरांस्रि बिहामजोनो जार्सि मोसौ मानै फाननानै आङो सना बायनानै होदोंमोन बे सनाखौ मिथिगौ दाउखानो हरदोंनो आरो दाउखाया दा आं लायाखै होननानै बुंदों आं मिथिया सनाखौ आंनो दिनैनो लाबोनानै होफैनांगौ नों हौवा जानानै इसेबो बिसार गैया हिन्जावा बबेथिं मा खालामगासिनो हो ना हिन्जावजों बुरखायजाबाय नोंबो जोमाया जेरै अलबारखौ बुरखायबाय नोंबो बेबायदि बुरखायजाबाय नामा हो मा जालांखो नोंसोरो हिन्जावा बबेथिं मा खालामदों मा जालांखो बोरै जालांखो नोंसोर एसेबो खबर लाला नामा लागाव दाना दालाय मा होननानै बुंबावगोन मा खालामबावगोन जियानो जाया सोरांस्रिखौनो एसे बुखिफ्रानोसै आं मा होनदों आइ नोङो सोरांस्रिया सनाखौ मालायनो हरदों नों खबरानो गैबावथारा हो खबरानो गैबावथारासो नोङो बेबायदिसो सोरांस्रिनि आखला साल्ला आंनि बिमाया जार्सि मोसौ फाननानै बेनो सना होफैदों बे सनाखौ जोथोनै लाखिनो नालागि बे मालायनो होदों बहाथो मानसिया बियो हो आरो नोंसोर नांलायबावदोंसो हो बाफा आयै ओरैबायदि नांलायखादों होनखाबायना बिनि महरानो खालिनि बायदिसो जाखादोंमोन आफा आंखौ खर' गरम होननानैसो बुंबावदों मिथिगौना आफा आंखौ खर' गरम होननानैसो बुंबावदों नै आफा जोमाया जेरै हिन्जावखौ बुरखायनानै हनै बिसिनि न'खरा बोरै सिलिंखार जालांगोन नोंबो बेबायदिनो जाथारगोन बेनिखायनो आफा नोङो दानिफ्रायनो थिग जादो आफा आयै फिसाला सानैबो जुदि बिदि जायोब्ला आं मा जागोन जोंनि न'खरा मा जागोन एसे सानदो आफा एसे गोरा जादों नोंसोर हौवाफोरा मा नोंखौ खर' गरम होनबावदों आंनि बिमाखौ खर' गरम होनग्रा सोर बियो हो आंनि बिमाखौ खर' गरम होनग्रा सोर बियो थैथों बियो दिनै बाहले नागार आङो हिन्जाव थिन्जाव मिथिया आङो दिनै बाहले नांगौ आंखौ सोरबा रायथों आंखौ सोरबा बुथों बेखौ आं सयज' खालामनानै थागोन आंनि बिमाखौ जुदि सोरबा गाज्रि राव बुङोब्ला आं बेखौ सहायना थाग्रा मानसि नंथारा राफा बिदिनो जानांगौ न'आव फैनाय लोगो लोगो बेखौ खानाय मुथि हमनानै बोखा थिग दङ आफा बिदिनो जानांगौ बेफोरसो आंनि फिसा दासो मोनथिगोन साला आंखौ खर' गाज्रि आंखौ खर' गरम होननानै मालायनि सिगाङाव आंखौ बुंग्रा बियो साला एसेबां अनबाबो अनजायो बिहामजोफोरा मोनथों थिगसे बुजाथों दिनै बाहले बासिनायाव गैथाराहाय आं रायलायनो बुलायनो दरखो गैला बिदिनो जानांगौ फिसालाफोरा बिमानि फारसे सानग्रा बिमाखौ होनग्रा आयै सोरांस्रिया फैबाथाय सोरांस्रिखौ जेबो बुंनो दरखार गैला बेखौ मा खालामनांगौ मा खालामनाङा बेखौ आं मिथिसिगौ आंनि बिमाखौ जुदि सोरबा गाज्रि राव बुङोब्ला आं बेखौ सहायना थाग्रा नङा हामथारबाय दे आफा दे थिगसे होखा आया दाना खोथाया बोरै मा जाबावगोनब्रा सनाखौ फानग्रायाथ' आंसोमोन दा जिबायदि रागा जोंना बिमाया आंखौबो होनना मिथिबाथ' बेथ' आंखौबो नागारनाय नंथारा जियानो जाया माने आं माबा मोनसेबाबो खालामथारनांसिगोन मा साहसखौ लानानै न' सिङाव हाबबावगोनसो जाबाय आङो गासिबो बे देरहानिफ्रायनो जासो बेहाय बे देरहायाबा दा न'आव दंना गैया आयै आइखौ मा होननानै रायफ्लांखो दाबा आइया आंखौ न'आव सोगोन ना सोआ ओरैमा बियो बिहामजोफोरा दाय माबा न'आव सोआ जोमैखौनो सोआमोन आयै आंखौबो सोआबा गैलाय माथो हौवाया दङ देरहा बिथिं आंहा साला नोंनि खोथा लानानै सनाखौ फाना लानानै आइजों नांलायनो गोनां जाबाय नों बेयो साला न' सिङाव एम्बु सेथ्र बायदि थानानै खावले हमनानै माखौथो सिन्था खालामबाय थादों सोरांस्रि नों फैबाय मोजाङानो जाबाय बे खोथाखौ लानानैनो जों आइजों एसे बोरैबा दावराव दावसि जागासिनो जियानो जाया सोरांस्रि नों आंनि बुंनाय बायदिल' सोलिदो दायाथ' नोंनिबो आंनिबो जों सानैनिबो दं बे गतिके जेब्लानो आइनि खाथियाव नों आरो आं जमा थागोन बे समावनो आं नोंखौ रायफ्लाबायल' थागोन नों सिरिल' थाबानो जाबाय नोंनि खोथा बायदि सोलिनानैनो दिनै बेसांखिनि समस्या फैबाय आरो आंखौ जेबो मोनबो समस्या दाखोलैसो मिथिखा जागोन सोरांस्रि दा आइया खोनाफैगोन नों आंनि बुंनाय बायदिल' मानिथारदो जेब्लानो जों सानैजों आइनि सेराव थागोन बै समावनो आं नोंखौ गोग्गोम रायफ्लागोन आरो नोंबो एसे एनै आंजों नांनो थाबानो जाबाय आरो होमबानो जाबाय दे जागोन दे बिदिनो जाथोंसै थौदो गोजौआव बै समावनो सानखादोंमोन आङो जेब्ला अलम्बा आरो जोमैजों फाथैलाय बिसिनायदों बै समावनो सानखादोंमोन आं गोसोआव एसे दाउटमोन आंहा गामियाव सोरबा सासे मानसिया गाज्रिल' जाना खिन्थिनांगौ गासै मानसिफ्रानो गाज्रि जाखाजोबगोन सासेया फाथैलाय बिसिजेनबाय नालाय दा हनै जोंफोरनि हौवाफ्रा
दाउखा हिन्जावनो गैखायना हिन्जावनि खिथुखौ माला सुनो मोनैखायना हिन्जावखौ होसोसो फैलायबाय न'आव थां बांद्राय जाबाय दाउखा बांद्राय दिन्थिगासिनो नोङो आं मा बांद्राय दिन्थिदोंहाय जेबो बांद्रायबो दिन्थियाखै खनद्रायबो दिन्थियाखै आङो बे अलंबारखौ दिनै रायनानैसो गारगोन आङो साला गावहानो गाज्रि हिन्जावखौसो गाज्रि होननानै हिन्जावखौ फाथैलाय बिसिलायदों ओमफ्राय दा हनै बे सासेनि थाखायनो गासैबो गामिनि हौवाफ्रानो बिदि जालांजोब्बाय नोंबोथ' गोदो रोङामोन बेबायदि फाथैलाय बिसिनो होननानै आंखौ माब्लाबाबो बुंफेरनो रोङामोन जेसा नांलायबाबो बुलायबाबो अलंबारखौ नुनानै नोंबो आंखौ फाथैलाय बिसिनो ओंखारग्रा जाबाय मिथिगौ ए बिदिब्ला मा फाथैलाय बिसिनाय बाथ्राखौ अलमारावल' मिथियोमोन ना माथो नों जेखिनो बुङा मानो बुंबाय था आं हले खोमा होनायाव गैया बे अलंबारा हिन्जावखौ फाथैलाय बिसिनानै खिन्थिग्रायाबा नोंबो बिदि बुंनो रोंनाय नङामोन नों दिनै बुंबाय गाबोन नोंबो आंखौ फाथैलाय बिसिथारगोन नोंखौ नुनानै आरो गुबुननि न'खराबो बिदि जागोन गुबुन हौवाफ्राबो बिदिनो खालामगोन बेनिखायनो बेखौ दिनै बुंनासो रायगोन आं नै उथियोबा उथिदो नङाबा नै आथिङा थांखाबाय आंनि दा बिखुं गेजेराव दुबजोगोन आं जल्दि उथिबा उथि सानफ्रोमबो नोंनि बेफोरबायदि दम धमकि होनानै दोननायजोंनो गिना थागोन बायदि मोनदों ना माथो नों आंखौ ए नों गिमाराखैना उथिगोन ना उथिया उथिबाय लानजाय गैयि मोसौ साला खुगाजों बुनानै फेजेननो हाया आथिं आखाइजोंल' नायबाय था नोंनि आथिं आखाइखौ मालाबा दानस'ना होजोबनो हायाबा आङो आरो बुखिबावदों थादोंना थाबाया न'आव दिनै बुंनो हायाखै माथो जाखो नों आंखौ सानबैसे बुनो सानसे नङा सानसे बे लामायाव जंथाबनानै बेखौ रायनानैसो गारथारगोन आङो नंमारगौलै हिनजाव जातफोरा खुगाजों बुंनायाव माब्लाबाबो खोनासङा आथिं आखाइ एसे सोमावबासो जामारो ए मा फुटबल जोलायबाय नामा दिनैबो औलै माथो बुंबावनो हिनजाव जातफोरखौ फंसे बुंनायाव मानियाब्ला आथिं आखाइखौबो मालाबा सोमावनो गोनां जायो ए दासो जादों जेबोआनो जाबावाखै बेयो जेबोआनो नंबावा जाबावनांगौसो आरो जाबावथों साला गोदो बिमा बिफाफोरा मोजां फरायनानै लाग्रो साख्रि मावनानै लाग्रो होनब्ला हिन्जाव लाग्रो हाबा खालामग्रो होनना बुंनाय जायोमोन नोंसोरखौ बैसो जास्लाबा दारि रजस्लाबा साख्रि मावस्लाबा फरायजोबस्लाबा बैसो जास्लाबालासिनो हिन्जाव लाग्रा दा हा दासो गथ' गथायानो मोनबावाखै बेनोथ' जाबायलै खोथाया मानोबासो हिनजाव लाफ्लांबायलां बिदि होननानै मिथिबा हिनजावखौनो लाथारामोन आङो मानो लाया लानांगौ मानो लाया जानो आर हायोबा साबासो लाबाव सासेयावनो हाबाय साबासो हिन्जावफोरा अमा बेदर बायदि बोरमा बेदर बायदि गोथाव नालाय हिन्जावफोरनो मावै दाङै जाहोनाङा टेनसन जाया हिन्जावफोरा बोरमा बेदर बायदि गोथावनो लाबाव बुरैफोरनि खुगाबाथाय जाद्रायालै थाजानाय नङालै थांनांसिगोन दानि फिसालाफोरखौ दानि बिहामजोफोरखौ मोजांखौनो बुंनो लुबैला आङो गावनि फिसायानो जा मालायनि फिसायानो जा एकदम रायद्लाबायनोल' गोसो जासै आङो बे सेरा गोमथाया रायजाद्लाबायजोब्बाय आंजोंहाय फिसाफोरनि टेनसनावनो बेहाबो ग्राव माथो जानोखाय बेबोथ' आंनि फिसानि बैसोजोंनो समान ना रायनाय माने बानजायनायसो दे मालाबा मोजां बुरखायफिननोसै आङो र' बे आयं ददेलाहा फिसौ मोनबायना फिसौखौ नायहैनायबो जाथाराखै थांनि र' आं नायहैनि मा नाम दोनो माला मा खालामो एसे खबर लाना फैनि